नोङो गुबुननि जालांबाय आंबो गुबुननि जालांसै नोंनि बे जिउनि लामायाव आङो हेंथा हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान बर' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय सल'गोफोर बे मिउजिक भिडिअआ साननैसो सान सिगांनिफ्रायनो आर सानजारां एन्टारटेनमेन्टनि गेजेरजों फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअ बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोफोर खाथियाव नों बे मिउजिक भिडिअआव फाव खालामदों नोंथांमोन बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा एक्ट्रेस टमी नार्जारी आरो गुंजन भारद्वाज लोगोसे शाहिद कनसेप्ट डाइरेक्शनखौ होदों सिकंदर पासवान डिअपिआव दं कृष्णा शाह एमइउएआव दं जुली बरा एडिटर आरो डिआइ कालारिसआव दं आसिम शर्मा प्रडिउसार मेनेजारा जादों उत्पल दास बे मिउजिक भिडिअनि प्रडिउसारानो जादों मनीष स्वर्गियारी मेथाइजों लोगोसे लिरिक्स ट्यून आरो मिउजिकखौ होदों रुपज्योति हाज'वारी सल'गोफोर बे मिउजिक भिडिअआ बावैसो अफिसियेल रिलिज खालामजाबाय जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो होननानै नेनानै दंमोन फुल भिडिअनि लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोननाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनहा थांनानै नायहैनो हासिगोन सल'गोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो थेंक इउ।